Kurang kami pegawai untuk kurang kami. Dia benungan kabai. Guys, ini komplit जाबाय बाप माबायदि नुखोथाय नैबाव आर'नाइ बानायदों नै गय नै आर'नाइ बानायदों नै दाबो जायाखै फारसेल' बानायगोन ना आर'नाइखौ नै बेनो जों बिदि बानायो होनना मिथिखायो दा बाप जों नुगोन दा फैनानै मोजां जाथारदों मोजां जादों ना दे बेखौ बोथिबा बयसैलां गेजेराव होबाय ना नोंनासो मोजां जाथारमोनलै बुंनाया बन जाबनाया रावबो आदि थेमा बायदि मोसाया लिरगोनदां
Bye.